खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङाव दङ क'क्राझाराव हादोरारि हिन्जावसा गथ'सा सान 2025 फालिदों। हादोरारि हिन्जावसा गथ'सा सान 2025खौ नेहरू भकेसनेल गोजौ फरायसालि गसाइनिसिनायाव जोबोद गोसो गुदुंजों फालिनाय जादोंमोन। बे हाबाफारिखौ बिटिसिनि आइजो आरो खुदिया जौगाथाय बिफाना संकल्प दतमा आइसिडिएस मावथांखि आरो गुबुन बिफानफोरनि हेफाजाबाव खुंनाय जादोंमोन। बेयो बेटी बचाओ बेटी पढ़ाओ BBBP बिथांखिनि 10थि बोसोरारि फालिथायखौ फालिदोंमोन। गाहाय हाबाफारिफोराव एनिमिया आरो हाथाइनि आनजाद नायनाय, सेनिटारि पेड राननाय आरो आधार मुं थिसननाय हाबाफारि दंमोन। सुकन्या समृद्धि बिथांखिनि सायाव सांग्रांथि जथुमफोरबो खुंनाय जादोंमोन। मोनसे जर'खा दिन्थिफुंनायाव SHG दिहुनथायफोर जेरै जिबारि मैगं-थाइगंफोर, मैखुननि बेसादफोर, दोरोङारि बर' गाननाय जोमनाय आरो जायगायारि जाग्रा आदारफोरखौ दिन्थिफुंनाय जादोंमोन। मेनस्ट्रुएल हाइजिन मेनेजमेन्टनि सायाव मोनसे सेसन, जेराव पिरियड एन्ड कामारकथा भिडिअ'खौ दिन्थिनाय जादों, जाय फरायसाफोरखौ दानारि बोथोरनि सावस्रिनि सायाव सोलोंथाय होदोंमोन। बे हाबाफारियाव अंगनबाड़ी मावथिफोर, आशाफोर, फरायसाफोर, फोरोंगिरिफोर आरो सुबुं समाजनि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन, जाय हिन्जावसा गोहो होनायनि थाखाय मोनसे गोख्रों रादायखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ काजलगावआव लामा रैखाथि स्किट दिन्थिफुंदों। हादोरारि लामा रैखाथि दाननि बाहागो महरै मैया काजलगावनि पेरेड ग्राउन्डआव लामा रैखाथि स्किट खालामनाय जायो। बे हाबाफारिखौ भारतारि हायुङारि राजा लामा बिगोमाया रैखाथि गोनां लामा हुदाफोरनि बादै सांग्रांथि लाबोनो थाखाय खुंफुंदोंमोन। स्किटआ लामा रैखाथिनि गोनांथार नेमफोरखौ नोजोर होदोंमोन आरो सुबुंफोरखौ गारि सालायनाय आरो थाबायनाय समाव बिबानगोनां आखुखौ मानिनो खावलायदोंमोन। बेयो लामा रैखाथिखौ जौगाहोनायाव सुबुं समाजनि मददनि गोनांथिनि सायावबो गोसो होदोंमोन। जायगानि थागिरिफोर आरो फरायसाफोरा गोसो गुदुङै बाहागो लादों, लामाफोरखौ बयनिबो थाखाय रैखाथि गोनां खालामनो गावसोरनि रादायखौ दिन्थिदों होनना खौराङाव मोन्नाय जादों। थामथि खौराङाव दङ सिलचराव हार्ट एटेक जानानै सासे पुलिस अफिसारनि जिउ खहा। तारापुर पुलिस आउटपस्टनि सासे लोगो साब इन्सपेक्टर ASI रहिमुद्दिन मजुमदारआ खामानियाव थांबाय थानाय समाव हरखाबै हार्ट एटेक जानानै जिउ गोमायो। मजुमदारआ गावनि बाइकखौ पुलिस थानासिम लांगासिनो दंमोन जेब्ला बियो लामायाव गोग्लैयो। जायगानि थागिबिफोरा गोख्रैनो बिथांखौ हेफाजाब होनो फैदोंमोन आरो बिथांखौ सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांदोंमोन। बिसोरनि गोख्रै नाजासेयावबो डाक्टारफोरा बिथांखौ सौफैनाय समाव थैबाय होनना फोसावदोंमोन। तारापुर आउटपस्टनि सासे पुलिस मावख'गिरिया गोथौ दुखु फोरमायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिथांनि थैनाया सानथावैमोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीनि बेहेरबारिनिफ्राय पुलिसआ गेक' टिकटिकाखौ रैखा खालामदों, सासे हमजादों। बेहेरबारिनि सेउजनगर ओनसोलाव गुवाहाटी पुलिसआ सिग्रोमनाय समाव मासे गेक' टिकटिकाखौ रैखा खालामो। बे अपारेसनखौ सुक्रुबाराव बशिष्ट पुलिस थानानि मावख'गिरिफोरा खालामदोंमोन। सिग्रोमनाय समाव पुलिसआ राजु रै मुंनि सासे 18 बोसोर बैसोनि सुबुंखौ हमदोंमोन। बिथांमोनहा AS01 FA 4228 रेबथुमनाय नम्बर गोनां गंसे मबाइल फन आरो गंसे स्कुटारबो जब्द खालामदोंमोन। गुवाहाटी पुलिसआ अपारेसननि गुवारै फोरमायथिखौ ससियेल मिडियायाव फोसावदोंमोन, जेराव गेक' टिकाखौ रैखा खालामनाय आरो हमजानायखौ रोखा खालामनाय जादोंमोन। बिथांमोनहा बेखौबो बुंदोंमोन दि बे जाथायाव आयेनारि राहा लानाय जादों। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव 72 लाख रांनि हेर'इनजों लोगोसे सासे आइजोखौ हमदों। गुवाहाटी रेलवे पुलिसआ 72 लाख रांनि हेर'इनजों लोगोसे आइजोखौ हमदों। मोनसे जथाय अपारेसनाव रेलवे प्रोटेक्शन फर्स RPF आरो नारक'टिक्स कन्ट्रल ब्युर' NCBआ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। त्रिपुरानि आगरतलानि 36 बोसोर बैसोनि रुद्रानी भट्टाचार्यखौ जन शताब्दी एक्सप्रेस ट्रेन नं 12068 DN प्लेटफर्म 6 आव सौहैनायनि उनाव हमनाय जादोंमोन।
बिथांजोआ डिमापुरनिफ्राय गुवाहाटीसिम सीट नम्बर 95 कोच D8 आव दावबायगासिनो दंमोन। मोनसे सरासनस्रा नायबिजिरनाय समाव मावख'आरिफोरा बिथांजोनि बेसादफोरखौ नायबिजिरदोंमोन आरो 360 ग्राम गिलिरनि हेर'इन गोनां 30 प्लास्टिक साबोननि बाक्सुफोर मोनदोंमोन। जब्द खालामनाय हेर'इननि बेसेना आयेन बेरेखा हाथायाव 72 लाख जागोन होनना साननाय जादों। भट्टाचार्यखौ एनसिबिआ हमनानै लादोंमोन आरो आरोबाव आयेनारि राहाया सोलिगासिनो दं। 6थि खौराङाव दङ बियादैजों जौ लोंनानै नांज्लायनायनि उनाव गुवाहाटीनि सासे सुबुंनि जिउ खहा। बृहस्पतिबारनि मोनायाव गुवाहाटीनि नुनमाथि ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादोंमोन, जेराव 45 बोसोर बैसोनि उदय राय चौधुरीखौ गावनि आंगो बियादै राजा बसुमतारीया हिंसायारि रांज्लायनायाव बुथारदोंमोन। सुलुंनि बायदिब्ला बे जाथाया बै समाव जागायजेन्दोंमोन जेब्ला चौधुरी आरो बसुमतारीया मठग्रियानि गंसे न'आव जयै जौ लोंगासिनो दंमोन। मोनसे दुंहाव बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन आरो जौ फेनानै रागा जोंनानै बसुमतारीया गले गले चौधुरीखौ दंफांनि लावथिजों बुदोंमोन, जायनि जाहोनाव बिथाङा गाज्रियै जोखोम जादों। चौधुरीखौ बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरा थाबैनो देहा फाहामसालियाव लांदोंमोन, नाथाय दुखुनांथावै डाक्टारफोरा बिथांखौ थैबाय होनना फोसावो। जायगानि पुलिसआ बसुमतारीखौ खायो आरो बिथांनि बेरेखायै आयेनारि राहा लायो। बेखौ फोरमायनाय जायो दि चौधुरीया दायनिगिरिनि बिमायमोन। बे जाथाया जौजों खारनाय हिंसानि खैफोदफोर आरो नखरफोराव बेनि फोजोबस्रांग्रा फिथायफोरखौ दिन्थियो।